जुदि मालाबाफोर लामा सामायाव लोगो मोनोबा आं नागारखाया सौफ्लैजोबखागोन आङो सेसलै आयै सना अबस्थायानो गैला नै बिथाङाबो आसाम पुलिसावनो मावो ना दा आज्रायाव आरोना बेना डिउटियाहाय खुलुमबाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि दुगा मोनसे इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायना लाबाय स' लोगोफोर माने माखासे मानसिफ्रा आंनि गारिखौहाय सोंहरगासिनो दङ मा अबस्थायाव दङ होननानैहाय ओमफ्राय आङो दिनैहाय देखायगोन आरोना माने सिगां भिडिअ बानायनायखौहाय आङो दिनै देखायगोन आंनि जेब्लानाखि एक्सिडेन्ट जादों बिनि नेक्स्ट डेआवहाय आङो भिडिअ बानायदोंमोन खिन्थु मा इडिट बानायनो मोनाखै आरो दा इडिट बानायनो टाइम मोनाखै ओमफ्राय आङो बावनानैबो थाबायमोन दायो आङो दिनैहाय नायनानै नुफिनबाय आरो कमेन्टआव बुहुत मानसिफ्रा सोंदों नोंनि गारिया मारै जाखो मा अबस्था जानानै दङ दा बे खोथाखौहाय सोंहरबाय थादों आरोना आंनि गारिखौहाय मा अबस्थायाव दङ आं नोंथांमोननो देखायगोन सिगां माबायदि जानानै दंमोन अबस्थाया माबायदिमोन नोंथांमोन आं बेखौ देखायगोन आरो मा जाखांनायनि उनावबो बानायखांनायनि उनावबो आङो बेखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय देखायगोन आरोना दायोहाय जोङो थानायाव थांनो नागिरदों गारिया मा सिस्टेम जानानै दङ बेखौबो नायनोसै मैया मोजां नायस्लाबनो मोनासै जा जानांगौ जाबाय अबस्थायाथ' नै नुखाबाय नोंथांमोनहा मैयानि जाथाय जालांनायखौ नुखाबाय दा जोङो दिनैहाय साहिल बर'जों आंजोंहाय माने जोङो थानायाव थांगोन ओमफ्राय रिपर्ट लिरनानैहाय जोङो श'रुमावहाय गारिखौ लांनो नाजागोन दिनै हायोना हाया दिनै हायाबा उनावहाय लांगोन खिन्थु दिनैहाय मा पुलिसनि रिपर्ट लायगोन आरोना जोङो दा मानसिखौथ' मोनासै उफाय गैया जुदि मालाबाफोर लामा सामायाव लोगो मोनोबा आं नागारखाया सौफ्लैजोबखागोन आङो बोरैथो सिनायबावनो साननानैल' लानांसिगोन नङा होमबा ओमफ्राय दा जोङो थानायाव थांसिगोन साहिल बर'जों आंजोंहाय दा जोङो गारिनि कागज पत्र गासिबो लाजोब्बाय ओमफ्राय जोङो थानायाव थांनो रेडि जाबाय गासिबो अके दा ओमफ्राय जों थांसै आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय माबोरै दा रिपर्टखौ दिहुननानै जोङो माखिनि खालामनो हायो दा रायलायहैनोसै जों थांनानै अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दा फुल सापर्ट आंखौ होगासिनो दङ जोंना साहिल ब्र'आ रावबो बेबायदि हेल्पफुल मानसि मोननाय नङा दुनियायाव आं खिबो सुनो हायाखै बिथाङा खिबुबो सुना होदों आंनो ओंखामबो दौना होदों आरोना खिन्थु आं देखायाखै नोंथांमोननो दा बुहुद हेल्प खालामबाय आंखौहाय दायो जोङो थांसिगोन माने जोङो बासजोंसो थांगोन बासजों मैया हरावबो नोंथांमोननो भिडिअखौ खोन्थिनाय जायासै माने दै ओरैबायदि जादों मानेखि सानैजों माने फैनो ओंखारबाय आरो मेडिकेलनिफ्राय ओमफ्राय मेडिकेलनिफ्राय फैनो ओंखारनायाव दाना उबेरबो मोनला माबो मोनला मबाइलाबो सुइस अफ सानैनाबो चार्ज गैला ओमफ्राय दाना माने पेसेन्टआबो माने सानैजों माने बासाव स्टेन्डिंसो फैनो गोनां जाबावदों आरो बेखौ नायनो मोनबाथाय एसे गोगोम जागौमोन खिन्थु रेकर्ड खालामनाय जायासै मबाइलबो गैलामोन नालाय ओमफ्राय दा थांफिनलायनोसै बासावनो दायो जोङो थांबाय थानोसै नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना बास दायो जोङो थानायाव मोनफैबाय नै आजरा पुलिस स्टेसनावहाय ओमफ्राय जोंना रिपर्टआ बावनो लागोन नालाय जोङो गारिया बबे जायगायाव दंथाय आयो गारिखौ नायदो नै गासिमोन एकदम अबस्था गैयिखा सेसलै आयै सना अबस्थायानो गैला नै साफा उनना बायजोबदों माथो आं उननिखौ बायाखै सानबावदोंमोन थांजोब्बाय सेस गाजोबखाबाय जोङो डकुमेन्टसफोर जिर'क्स खालामफैदों ओमफ्राय जोंना नै सासे ब्र लोगो मोनदों आरोना उदां बसुमतारी ना मोसाहारि आंनिजों एखे टाइटेला दा बिथाङाबो आसाम पुलिसावनो मावो ना दा आज्रायाव आरोना बेना डिउटियाहाय ओमफ्राय दा डिउटि गैथ'वा दायो जोंखौहाय लोगो मोननानै रायलायबाय ओमफ्राय मोजां नांबाय आरोना रायलायनानैहाय सिना जाना लोगो मोनोबा एसेबाबो मोजां मोनो गोसोफोरखौहाय दा जों जिर'क्स खालामगासिनो दङ नै डकुमेन्टस दा थेंक इउ स' माच ब्र नोङो बिराद हेल्प खालामबाय जोंखौहाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो सिनायनाय हिसाबै माने जोंखौ बुहुद हेल्प खालामबाय आरोना बियो नै जोंना ब्र'आहाय लोगो मोननानैहाय बायनो फुरा बायजोबखाबाय बाखि बै गाहायनिखौथ' होनांनाय नङा खोमा नैबेखौ होनांगोन ओमफ्राय हरिनाथ' गासिबो होजोबनांगोन बे खर'खौथ' फुरा होजोबनांखागोन फैबाय थानानिफ्राय ओंखारबाय माने बहुद हेल्प खालामबाय आरोखि ना जोंखौहाय बे जों माबानि जोंनि चिरांनिनो आमथिखानि ओमफ्राय बहुद हेल्प खालामबाय बियो आरो ट्रेफिक पुलिस माने आइसिआबो बर'सोखा आरोना बिजनिनि ओमफ्राय बर'जों बर' ज' लोगो मोनलायजोब्बाय दायो बहुद हेल्प खालामबाय थांगोन ना बे गारिया श'रुमाव यामा श'रुम जोङो दायो थांगासिनो श'रुमावहाय श'रुमनि मानसिफोरजों रायलायहैनोसै बहुद हेल्प खालामबाय जोंना खारन आइसिआबो बर' आरो सिनायनाय बर'बो लोगो मोनबाय जायगानिनो
बिदिनो गावजों गाव नायनांगौ आरो ना माने मोनसे गोजोननाय मोनो गावफोरबो जायो जोंहाबो बेबायदिनो गावजों गाव अनलायनांगौ हेल्प खालामलायनांगौ आरो ना बर'जों बर' दा जोङो थांगासिनो श'रुमावहाय थम थमजों दायो श'रुमावहाय सोंफैदों माने मोनो ना मोना ओमफ्राय रायलायदों आरो ना रायलायनानैहाय जोङो मोनो ना मोना नायनोसै दा बेयो आजरानि श'रुम बेनि आं रायलायबाय ओमफ्राय खालामनो हागोन होनना बुंदों आरोना जेबो नङा दायो आं रायलायबाय ओमफ्राय डकुमेन्टसखिनि आङो माने जेरक्स खालामना लाबोखादों नालाय ओमफ्राय बेखौहाय दायो बिसोरनो साबमिट खालामबाय लोक्षि सना अबस्था गैयि जाजोब्बाय आरो नेक्स्ट टाइम आं नोंखौ बिदि जानो होला लाइटआनो गैखाला दायो जा नुदों नोंथांमोना बेनो आरोना ओमफ्राय जेब्लानाखि जायो आरो बानायनायाव बेसेबां खरसा थांदों आङो बेखौ उनावहाय देखायगोन जेब्लानाखि गारिया जायो अब्ला नोंथांमोननि गेजेरावहाय आङो लाबोनानै देखायफैफिनगोन माने बेखौ लाबोफिनगोन आरोना आरो बेसेबां खरसा थांदों नोंथांमोननि सिगाङावहाय आङो देखायगोन नोंथांमोना नेनानैल' था स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनि नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय